खुलुमबाय नोंथांमोनखौ भॉइस ऑफ बोडोलैंड चैनलाव बयखौबो बरायबाय। दिनैनि मोनथिनो गोनां खौरांफोरा जाबाय फैबाय थानाय आसाम विधानसभा बिसायख'थिनि थाखाय यूपीपीएल दोलोनिफ्राय गिबि खोलोबनि फारिलाइयाव सा 7 बिजाथिफोरनि मुंखौ फोसावनानै होबाय। 1 नं गसाइगाव आसाम विधानसभा बियाबनिफ्राय श्री आनिन्द बसुमतारी बिथाङा टिकेट मोननो हादों। 2 नं दतमा एसटी समष्टिनिफ्राय राजुकुमार नार्जारी बिथांखौ सायख'नाय जादों। 3 नं क'क्राझार एसटी समष्टिनिफ्राय लरेन्स इस्लारी बिथांखौ सायख'नाय जादों। 43 नं तामुलपुर एसटी समष्टिनिफ्राय प्रमद बर' बिथाङा गेलेगोन। 45 नं भेरगाव समष्टिनिफ्राय नेरसोन बर' बिथांखौ सायख'नाय जादों। 46 नं उदालगुरि एसटी समष्टिनिफ्राय एबसुनि बारग' आफादगिरि दिपेन बर' बिथाङा गेलेगोन आरो 20 नं बिजनी समष्टिनिफ्राय कमल सिंह नार्जारी बिथांनो टिकेट होनाय जादों। बेनि अनगायैबो यूपीपीएल दोला गासै बीटीसीनि मोन 15टा सीटावबो बिसायख'थि गेलेगोन होनना फोसावगासिनो दं, जायनि थाखाय आद्रा थानाय समष्टिफोरनि बिजाथिनि फारिलाइखौ दिनै आरो गाबोननि गेजेरावनो फोसावनाय जागोन होनना यूपीपीएल दोलोनिफ्राय फोसावना होदों। बीटीआरनि बारग' गाहाय प्रमद बर' बिथाङा बीटीसीखौ 1500 कौटि रांजों दिल्लीयाव फाननानै फैदों। लोगोसे बारग' एनडीएफबी बिथांमोनखौबो 2 आरो 3 लाख रांजों प्रमद बर' बिथाङा फाननानै फैबाय। दायो जों बे फानखांनाय बीटीसीखौ बीपीएफआ बासायफिनबाय। बे बाथ्राखौ बुंदों बीपीएफ दोलोनि दैदेनगिरि लोगोसे टीसीएलसीसीनि मासिगिरि बिक्रम दैमारी बिथाङा। बीटीसीनि बारग' गाहाय प्रमद बर' बिथांनो बीटीसीनि रायजो राजाया 5 बोसोर सोरखार सालायनो खाबु होदोंमोन, नाथाय 5 बोसोराव प्रमद बर' बिथाङा बीटीसीखौ फोजोबस्रांबाय आरो रायजो राजाफोरा प्रमद बर' बिथांखौ 5 बोसोरावनो नेवसिगारबाय। बेफोरनि गुबै जाहोनफोरा जाबाय प्रमद बर' बिथाङा बीटीसीनि मानसि नङा। प्रमद बर' बिथाङा रङियायाव थाग्रा सुबुंसो, बेनिखायनो प्रमद बर' बिथांखौ 5 बोसोरनि गेजेरावनो रायजो राजाफोरा नेवसिदों होनना बिक्रम दैमारी बिथाङा फोरमायथियो। लोगोसे प्रमद बर' बिथांनि सोरखारनि समाव बारग' एनडीएफबी बिथांमोनखौ 2 लाख रांजों फानबोदों। बीटीसीनि 3थि आरो 4थि थाखोनि साख्रिफोरखौ फानबोदों, जायनि थाखाय साख्रि होनो हायै थासारियाव खालामना गालांदों। बेनिखायनो प्रमद बर' बिथाङा गाज्रि जेननो गोनां जादों होनना बिक्रम दैमारी बिथाङा बुङो। लोगोसे फैबाय थानाय एप्रिलनि 9 खालार खालि जानो गोनां आसाम विधानसभा बिसायख'थियाव एनडीए हिसाबै बीटीसीनि मोन 15टा सीटनि गेजेराव 15टा बियाबावबो देरहागोन होनना बिथाङा बुङो। बीपीएफआ सोरखार गैयै समावनो थांनाय बिसायख'थियाव गोबां बीपीएफनि बिजाथिफोरा देरहादोंमोन, नाथाय दाथ' सोरखार थानायाव जेबो बुंनांगौ गैया होनना बिथाङा फोरमायथियो। लोगोसे बेनिखायनो रावबो रायजो राजाफोरा गोनो गोथो खालामना लानो नाङा। सोरबा मोननाय मोनिखौ लानानै बीपीएफखौ हेंथा खालामना लानो नाङा। बीपीएफ सोरखारा दासो 5 दान जादों, बेनिखायनो रावबो बीपीएफनि हेंथा जानो नाङा होनना बिथाङा बुङो। लोगोसे फैबाय थानाय आसाम विधानसभा बिसायख'थिनि बीपीएफ दोलोनि बिजाथिफोरनि फारिलाइखौ दिनै गाबोननि गेजेरावनो फोसावना होगोन होनना बीपीएफनि दैदेनगिरि बिक्रम दैमारी बिथाङा बुङो। बीटीसीनि गाहाय हाग्रामा महिलारी बिथांनि बिसि शिवली महिलारी बिथाङा मैया फैबाय थानाय आसाम विधानसभा बिसायख'थिनि थाखाय क'क्राझार एसटी समष्टिनि थाखाय बिजाथिनि आर'जलाइ गथायबाय। बेनि सायावनो हाग्रामा महिलारी बिथाङा गावनि बिसि शिवली महिलारी बिथांनि सायाव बुङोदि बयहाबो बिजाथिनि थाखाय टिकेट नागिरनो मोन्थाय दं। मोननाय मोनैया उननि बाथ्रा, गिबियाव टिकेट मोनग्रोनो हो। टिकेट बिनिया बयहाबो मोन्थाय दं होनना हाग्रामा महिलारी बिथाङा बुङो। मख'जाथावदि सिगांनिफ्रायनो क'क्राझार समष्टिनिफ्राय एमएलए जाबोनाय बर'नि आइरन लेडि प्रमिला रानी ब्रह्म बिथाङा टिकेटखौ मोनगोन ना हाग्रामा महिलारी बिथांनि बिसि शिवली महिलारी बिथाङा टिकेटखौ मोनगोन समाजो फोरमायसिगोन। लोगोसे हाग्रामा महिलारी बिथांनि बिसि शिवली महिलारी बिथांनि बिनानाव एमसिएलए मुनमुन ब्रह्म बिथाङाबो पर्बतजरा एलएसियाव बीपीएफ दोलोनिफ्राय बिजाथि नागिरना मैया आर'जलाइ गथायो। जाय समनिफ्रायनो एबसुनि बारग' आफादगिरि दिपेन बर' बिथाङा एबसुनि दैदेनगिरि जाबोदों, बै समनिफ्रायनो दिपेन बर' बिथाङा यूपीपीएल दोलोनि थाखायसो खामानि मावबोदों। एबसुखौ राजखान्थियाव लाबोनानै एबसुनि गोथार दिखौ दिपेन बर' बिथाङा गैया खालामबोदों। एबसुखौ गुलाय गुजाय खालामबोदों। लोगोसे दिपेन बर' बिथाङा बर' हारिनि थाखाय जेबो खामानि मावाखै। बेफोर माखासे गोख्रों बाथ्राफोरखौ बुंदों दावराव देख्रेब नार्जारी बिथाङा। गुवाहाटीनि देग्लिफुख्रिनिफ्राय नुनमाटिसिम बर' राजानि मुङै फ्लाइअभार बानायनायनि थाखाय मैया बड'लेण्ड जनजाति सुरक्षा मन्चनिफ्राय दावराव देख्रेब नार्जारी बिथांमोना आसामनि गिबि मन्त्रि डक्टर हेमन्त बिश्व शर्मा बिथांजों लोगोसे बुंथिगिरि बिश्वजित दैमारी बिथांमोननिसिम साबायखर बावहरो। नाथाय फ्लाइअभारनि मुंखौ पृथु उरान सेतुल' मुं दोननायलाय बे मुङाव बे राजाया बबे हारिनिमोन बेनि सायाव जेबो फोरमायनाय गैया, जायनि थाखाय पृथु उरान सेतु मुंखौ बड' किं पृथु उरान सेतु दोननो थाखाय बड'लेण्ड जनजाति सुरक्षा मन्चनिफ्राय दावराव देख्रेब नार्जारी बिथांमोना आसामनि गिबि मन्त्रि डक्टर हेमन्त बिश्व शर्मा बिथांजों लोगोसे बुंथिगिरि बिश्वजित दैमारी बिथांमोननिसिम आर'जलाइ गथायहरो। बेयावनो
दावराव देख्रेब नार्जारी बिथाङा खौरांगिरिनि मेलनि गेजेरजों दिपेन बर' बिथांजों लोगोसे दासान्दि एबसुनि बानस' आफादगिरि खनिन्द्र बसुमतारी बिथांमोनखौबो गाग्लोबो। दिपेन बर' बिथाङा UPPL आव हाबनायजों लोगोसे खनिन्द्र बसुमतारी खोरोमदाव औवारी बिथांमोनाबो जयैनो UPPL आव हाबनो नांगौमोन। बिथांमोना गासैबो UPPL निसो सुबुं, बिथांमोना एबसुखौ गुबुंले खालामदों होनना बिथाङा बुङो। लोगोसे दिपेन बर' बिथाङा हारिनि थाखाय जेबो खामानि मावाखै। BTCनि गासै गं 15टा सिटआबो ट्राइबेलफोरनि थाखाय रिजार्भ जानो नांगौमोन, नाथाय जों गोबां डेलिगेसन हानजा खालामनानै खावलायबोबाय थादोंमोन, नाथाय दिपेन बर' बिथांमोना जेबो मदद खालामाखैमोन। इलेक्शन कमिशना जेब्ला ट्राइबेलफोरनि थाखाय 6टाल' सिट रिजार्भ आरो गुबुन 9टा बियापाव गुबुन हारिफोरनि थाखाय अपेन खालामना होदोंमोन, अब्ला दिपेन बर' बिथांमोना बेखौ बरायदोंमोन। लोगोसे दरं उदालगुरि MP सिटखौबो ST जानांगौ होनना बिनायाव दिपेन बर' बिथांमोना जेबो बुङाखैमोन। बेबायदिनो जेब्ला हारिया अलखदाव गोग्लैयो अब्ला दिपेन बर' बिथांमोना हारिनि थाखाय फंसेबो खोथा बुङाखैमोन होनना दावराव देख्रेब नार्जारी बिथाङा बुङो। लोगोसे थांनाय BTC बिसायख'थियाव मोन 9 समस्तियाव ट्राइबेल नङै सुबुंफोरा ट्राइबेल रिजार्भेसन समस्तियाव इलेक्शन दारायदोंमोन। बेनि हेंथा ट्राइबेल नङै सुबुंफोरा इलेक्शन दारायनो मोना होननानै जों जेब्ला प्रटेस्ट खालामो अब्ला फंसेबो दिपेन बर' बिथांमोना बाथ्रा बुङाखैमोन। बेनिखायनो दिपेन बर' बिथाङा दायनिगिरि होनना दावराव देख्रेब नार्जारी बिथाङा फोरमायो। लोगोसे थांनाय 2005 मायथाइयाव BTC सुक्ति जाखांनायनि उनाव हाग्रामा महिलारी बिथांखौ BTC सालायनो खाबु होआबालानो हाग्रामा महिलारी बिथांखौ बोख्लायना उरखावग्रा ब्रह्म बिथांखौ चिफ खालामनो नागिरदोंमोन आरो गन्डगल खालामदोंमोन। बेनि उनाव बडलेण्ड मोनसिगोन होननानै गोरिब गुन्द्रा बर' रायजो राजाफोरनिफ्राय थैनि सहि लादोंमोन। थैनि सहि हैनानै बडलेण्ड नांला होननानै BTR सुक्ति खालामना लाबोदों आरो बर' रायजो राजाखौ थगायबाय होनना बिथाङा बुङो। बेनिखायनो 25 बोसोर एबसुआव थाबानो हारिनि थाखाय खामानि मावनाय जाया होनना बिथाङा बुङो। बेनिखायनो दिपेन बर' बिथाङा बर' हारिखौ थगायबोदों। बड'फा उपेन्द्रनाथ ब्रह्म दैदेननाय एबसुखौ लासिं सिं आरो बदनाम खालामबोदों। बेनिखायनो दिपेन बर' बिथाङा जेरावखि बिसायख'थि गेलेया बिथांखौ फेजेननांगौ। बर'फोरा दिपेन बर' बिथांनो भट होनो नाङा आरो देरहा होनो नाङा। लोगोसे दिपेन बर' बिथांखौ फेजेननो थाखाय जोंबो स्पेसियेलि दिपेन बर' बिथाङा जेराव बिसायख'थि गेलेयो बेयावनो बिथांनि हेंथा केम्पेन खालामहैगोन। बेनिखायनो दिपेन बर' बिथांनो रावबो भट होनो नाङा होनना बडलेण्ड जनजाति सुरक्षा मन्चनिफ्राय दावराव देख्रेब नार्जारी बिथाङा फोरमायो। बेनि सायावनो दिपेन बर' बिथाङा फिननाय होनानै दावराव देख्रेब नार्जारी बिथांनि सायाव बुङोदि दावराव देख्रेब नार्जारी बिथाङा मा सानस्रि आरो मा आदर्शनि मानसि दिनैसिमबो आं बुजिनानै मोनाखै। जुदि आंखौ फेजेननो लुबैदोंब्ला उदालगुरियाव फै, उदालगुरियाव केम्प खालामनानै थाफै होनना दिपेन बर' बिथाङा फिननाय होयो। दावराव देख्रेब नार्जारी बिथाङा सासे जोबोद रोंखा राखा राजखान्थिगिरि, नाथाय आं राजखान्थियाव गोदानसो। बिथां दावराव देख्रेब नार्जारीयाबो आलादा रायजो बडलेण्ड बिदोंमोन, हारिनि थाखाय खामानि मावबोदों। बेबादिनो आंबो 25 बोसोर हारिनि थाखाय खामानि मावबोदों होनना दिपेन बर' बिथाङा फिननाय होयो। लोगोसे मैया मोनाबिलियाव दिपेन बर' बिथांखौ उदालगुरि ST समस्तिनिफ्राय UPPL दोलोनिफ्राय टिकेट मोननो हानायखौ गोबां UPPL नि सोद्रोमा बिथांमोना उदालगुरियाव दिपेन बर' बिथांखौ बरायो। बर' हारिनि थाखाय मोनसे गोजोनथाव खौरां। सहायजुलि ब्रह्म बिथाङा दोंनै लामा मोनसे गाथोन मुंनि बर' सल'मा बिजाबखौ लिरनायनि थाखाय साहित्य एकाडेमि बान्था 2025 खौ मोननो हादों। बेनि सायावनो आसामनि गिबि मन्त्रि डक्टर हेमन्त बिश्व शर्मा बिथाङाबो हामलायथि बावहरो। बेनि अनगायैबो आसामनि आरोबाव सासे देबाब्रत दास बिथाङाबो कारहि खिलार साधु मुंनि असमिया रावनि सल'मा बिजाबखौ लिरनायनि थाखाय साहित्य एकाडेमि बान्था 2025 खौ मोननो हादों। आसामनिफ्राय बिथां सानैया मोननो हादों। बर' रावनिफ्राय सहायजुलि ब्रह्म बिथाङा दोंनै लामा मोनसे गाथोनखौ लिरनायनि थाखाय आरो देबाब्रत दास बिथाङा कारहि खिलार साधुखौ असमिया रावजों लिरनायनि थाखाय साहित्य एकाडेमि बान्था 2025 खौ मोननो हादों। बारमुडा फिटनेस मडेल गेलेना आसाम नाङैनो चेम्पियन जानो हादों जनक दैमारि बिथाङा। गावनि गोब्राब नाजानायनि गेजेरजों जनक दैमारि बिथाङा नेशनेल थाखोसिम बादायलायनो थाखाय बिथां उदालगुरि जिल्लानि सिङाव थानाय हरिसिंगा ओनसोलनि बिफा जितेन दैमारि आरो बिमा रुफा दैमारि बिथांनि फिसाज्ला जनक दैमारि बिथाङा नेशनेल थाखोआव सायख'जादों। बिथाङा थांनाय 2019 मायथाइनिफ्रायनो फिटनेस बादायलायनायनिफ्राय गासै 20टा बादायलायनायाव बाहागो लानानै दिनैसिम मोन 14 चेम्पियनशिप जानो हादों। बेबायदिनो थांनाय मार्च दाननि 1 अक्ट' खालि मिस्टार आरो मिस इस्टार इन्डिया 2026 बादायलायनायाव इस्ट जन नेशनेल बडी बिल्डिं एन्ड फिटनेस चेम्पियनशिपआव बिथां जनक दैमारिया देरहासार जानो हादोंमोन। बेनि उनावनो मोननै हादोरसानि नेशनेल थाखोनि बादायलायनायाव सायख'जानायखौ बिथाङा फोरमायना होदों। नेशनेल थाखोनि बादायलायनायाव गोबां रांनि गोनांथि जायो। गोरिब नखरनि जानायलाय रांखौ नांगौ बायदि नखरनिफ्राय हेफाजाब होनो हायाखै। बेनिखायनो रांनि गोनांथि जानायलाय समाज सिबियारि रायजो राजाफोरनिसिम बिथां जनक
दैमारिया रांनि अनसुंथाइ हास्थायदों, बेनिखायनो सोरबाफोर बिथांखौ फिटनेस मुलुगाव बर' हारिखौ गोसारहोनो नाजानायाव जनक दैमारि बिथांनो रांनि मदद होनो सानदोंब्ला स्क्रिनाव होनाय UPI QR क'डाव रांखौ दैथायहरनो हागोन। लोगोसे स्क्रिनाव होनाय जानबुं नाम्बाराव फोनांजाब खालामना खौरां लाहरनो हागोन। नोंथांमोना गोसोआव दंना थांनाय 2018 मायथाइनि 8 जुन खालि आसामनि कार्बि आंलंआव जानाय मोनसे दुखुनांथाव जाथायखौ, जाय जाथायाव सानै लाइमोन आबि आरो नील मुंनि सानै लाइमोनखौ कार्बि आंलंनि खांथि लांस' वाटारफल नायनो थांनायाव जायगानि थागिबिफोरा बिसोर सानैखौ साखनद्रा साजायनानै खास्रि बास्रि नायथाव बाथावै बुथारनाय जाथाय जादोंमोन। दा बेनिनो 8 बोसोरनिफ्रायनो सोलिबाय थानाय केसखौ 8 बोसोरनि उनाव कर्टआ फैबाय थानाय 8 एप्रिल खालि जोबथा थिरांथाखौ फोसावनाय जासिगोन। बे साखनद्रा साजायना बुथारनाय जाथायाव लोब्बा थानाय सा 47 निबो बांसिन सुबुंफोरखौ एरेस्ट खालामनाय जादोंमोन। मख'जाथावदि बिथां सानै अभिजित नाथ, जाय सासे बिजनेसमेनमोन, आरो नीलोत्पल दास, जाय सासे साउन्ड इन्जिनियारमोन। बिथां सानैया कार्बि आंलंआव बेरायनो थांदोंमोन आरो खांथि लांस' वाटारफलखौ नायनो थांदोंमोन। बेयावनो बिसोर सानैखौ गथ' लांग्रा साखनद्रा होनना कार्बि आंलंनि जायगानि माखासे थागिबिफोरा नायथावै बुथारदोंमोन। बे जाथायनि गुबै जाहोनफोरा वाट्सएप आरो ससियेल मिडिया बायदिफोराव नंखाय खौरां गोसारनायनि उनाव जादोंमोन। दायो 8 बोसोरनि उनाव कर्टआ सोलिबाय थानाय केसआ जोबथा थिरांथासिम सफैबाय। बे जोबथा थिरांथाखौ फैबाय थानाय 8 एप्रिल खालि फोसावनाय जागोन। दायो मख'नो गोनां बाथ्राया बेसोदि जाय बुथारनाय जाथायाव लोब्बा थानाय सा 47 जननिबो बांसिन सुबुंफोरखौ एरेस्ट खालामनाय जादोंमोन। बिसोरनि सायाव कर्टआ मा थिरांथा एबा साजा फोसावगोन बेखौ 8 एप्रिल खालि मोनथिनो मोनसिगोन। दिनैनि रादाबा एसेनोसै। बेबादिनो सानफ्रोमबो गोनां खौरां मोनबाय थानो थाखाय भइस अफ बडलेण्ड चेनेलखौ साबस्क्राइब खालामना लायोब्लानो जाबाय। थेंक इउ।